नैजिनै नं कक्लाबारि समस्तिनि दा UPPL दोलोनि सोलायनायनि थाखाय जे पद जात्रा बिदि दिनै जोबथा सान दा बेवहाय दिनै 12,000निख्रुइबो बांसिन सोलायनायखौ लुबैग्रा रायजो राजाफ्रा दिनै बे पद जात्रायाव बाहागो लादों आरो रायजो राजा नोंथांमोननो नैबेखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे 22 नं कक्लाबारि समस्तियाव प्रमद बर' बिथां सारनि देरहानाया दिनैनि दिनाव निश्चित जाबाय। बेखायनो जों गासै रायजो राजाफ्रा दिनै जि आसा खालामदों जे बिटिआरआव मोनसे गोदान सरकार लाबोनानै बयबो धोनि गोरिब समानै जौगालांनायनि जा सिमां निश्चितभावे बे सिमांखौ जाफुंहोनो हागोन आरो बेखौ मावफुंनो थाखाय जाहाथे UPPL हान्जानो अबंलावरिया गोहो हरो बेनि थाखायबो आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबहोगोन। जोंनि दिनैनि जि लामा हान्थिनाय हाबाफारि बे लामा हान्थिनाय हाबाफारिनि गेजेरजों नैजिनै नं कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बे सिगाङाव दिनै बे कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्राबो मोनसे सोलायनायखौ लुबैथारदों आरो बे परिबर्तनखौ लुबैथारदों। गतिके दिनैनि दिनाव नैबे कक्लाबारि समस्तियाव जि सोलायनाय जि परिबर्तन फैगोन बे परिबर्तननि बे धोखौ रावबो शक्तिया बेखौ हमथानो हानाय नङा। दा गतिके जों आसा खालामदों जे UPPL दोलोआनो दिनैनि दिनाव सरकार दानानै आरो बे कक्लाबारि समस्तिनिफ्राय प्रमद बर' बिथां सारा बिटिआरनि चिफ जानानै बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंलांगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जों बयबो रायजो राजाफ्रा मिजिंथिनाय बायदियै जौगानायनि मोनसे मोजां खाबुखौ लानो हागोन जों बेखौ दिनै आसा खालामदों। दा बेखायनो आङो बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावनाय नङा जे गोलाव समनिफ्राय जुदि सप्तासेनिख्रुइ सिगांनिफ्रायनो मोनफ्रोमबो जि समस्तिफ्राव जि सोलायनायनि मुङाव जे लामा हान्थिनाय बे लामा हान्थिनायखौ मोनफ्रोमबो समस्तिनि गासै रायजो राजाफ्रा लैहोरै फैनानै बाहागो लाफैबाय। दा बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन आरो रायजो राजा नोंथांमोना दिनै जि मिजिंथिदों जे सोलायनायनि जि आसा खालामदों निश्चितभावे बे सोलायनाया फैगासिनो दं। रायजो राजाफोरनो आं बे खोथाखौ फोरमायनानै होगोन जे UPPL दोलोआ 27तानिफ्राय 30-32ता समस्तियाव देरहानानै सरकार दानो थांबाय दं आरो सरकाराव फैनायनि उनावहाय जों रायजो राजाफ्रा गोलाव समनिफ्राय बन्चित जानानै थाबोनाय जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा गोलाव समनिफ्राय बन्चित जानानै थाबोनाय जि सोबख'जानाय जि नासयजानाय बिनिफ्राय उदां जागोन जों बेखौनो मिजिंथिबाय आरो अबंलावरिनि खाथियावबो आर'ज गाबबाय।